खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ सोनाब बेंगलाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजिदों। सोनाब बेंगलनि बर्धन मानाव गंसे ट्राक आरो गंसे बासनि गेजेराव गिख्रंथाव जाथाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बे गिख्रंथाव जाथायाव 10 सुबुंफोरनि जिउ खहा जानांदों आरो गासै 30निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोनदों। फिन आरोबाव गुवाहाटी नोगोरमायाव थानाय सरायघाट दालांखौ बन्द फोसावदों। माखासे फाहामफिननायनि थाखाय गोजाम सरायघाट दालांखौ फैगौ 25 आगस्तसिम बन्द खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मैया 79थि उदांस्रि सान फालिथाय समावनो क'क्राझाराव दावराव सोमजिदों। खौरांगिरिफोर आरो सोजा मीनाक्षीनि गेजेराव सोमजिदों बे दावरावआ। खौरांगिरिफोरखौ हाबाफारियाव हाबनो होयैनि जाउनाव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। बिसायख'थि सफैब्ला धुमकेतु बादि नुजानानै बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नंखाय बांसावनाय खोथाफोरखौ बुंनाय गोबां मानसिफोरा नुजायो होनना उदालगुरि एबसुआ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। अमर सिंह ब्रह्मआ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ मुंसुनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायहरदों उदालगुरि एबसुआ। मख'नो गोनांदि बिसायख'थि सफैब्ला धुमकेतु बादि नुजानानै बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नंखाय बांसावनाय खोथाफोरखौ बुंनाय मानसिफोरा नुजायो बेनिफ्राय सांग्रां जानो खावलायहरदों उदालगुरि एबसुआ। चिरां जिल्ला पानबारि आन्सलिक आसुनि गाहाय नेहाथारि जिबेश दासआ आसुनिफ्राय बिबान एंगारबाय होनना खौरां मोननाय जादों। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी आरो बिक्रम दैमारी कास्टम दैमारी बिथांमोना बिटिआरनि जोबथा सिमा गहपुराव 20 आगस्ट खालि आगान होफैगोन होनना खौरां मोननाय जादों। तामुलपुरनि सेसापानि फलासुगुरियाव हाग्रानि मैदेरा समबार बसुमतारी न'खौ थेर बेथेर खालामदों होनना खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि ओनसोलाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानाया गोदान बाथ्रा नंलिया। फाग्लादिया दैमानि बिखायाव गोबाव समनिफ्रायनो फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा गोबां ओनसोलाव न' सिफायनाय आबाद फोथार बारि बागान सिलिंखार खालामनाय बायदिया सम सम जाबोनाय बायदिखौ जोङो नुनो मोनबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो थांनाय साननि हरनि 12 बाजिसो समाव तामुलपुर जिल्लानि समबार बसुमतारीनि न'नि इन्जुरखौ बोदलानाय समाव गुबुन गंसे न'आव समबार बसुमतारीनि अनसुलि बिसि सुकुश्री बसुमतारीया गावनि गथ'फोरखौ लानानै उन्दुना दङमोन। बेनिखायनो सुबुंनि जेबो जोखोम जायासै होनना मिथिहोदों। हाग्रा बिफानखौ मैदेर आरो मानसिनि दावहाखौ सुस्रांनानै होनो खावलायहरदों जाथायजों भुगिनांनाय दुखुथिया नखरा। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो एमपि दिलीप शइकियानि बिबुंथिनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावै सोंखारिदों बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों। 79थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सोरखारा बिटिआरनि 6000 सुबुंफोरखौ मान बावदों। थिग बेबायदिनो कार्बि आंलंनि रेडिअ आर्टिस्ट जयमती नार्जारिया बिटिआर सोरखारनिसिम गोजोननाय फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 1950 मायथाइनि उनाव टिभि आरो रेडिअआव रोजाबनाय आर्टिस्टफोरखौ क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बरायदों बिटिआर सोरखारा। मख'नो गोनांदि बिटिआर सोरखारा बिमा सिबिनाय बिथांखिखौ बेखेवनायजों लोगोसे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव हारिमु बिथिङाव मैखोम बिहोमा होबोनाय गागि सुबुंफोरखौ दुंब्रुदै बरायदों आरो मान बावदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमपि रोंगोरा नार्जारि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना। हादोरनि दाब दाब जायगायाव 79थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै गोबां हाबाफारि लादोंमोन। थिग बेबायदिनो मैया खुंगा 79थि भारत उदांस्रि सानखौ क'क्राझार जिल्ला पर्बतजरा हालामनि सिङाव थानाय काजिगाव गार'फारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै फालिदोंमोन। बे हाबाफारियाव पर्बतजरा दालाइ खोन्दोआरि मावख'गिरि नेलसन मंगांसा आइएएसआ बाहागो लाफैनानै फुंनि 8 रिंगायाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावखांनानै फुंनि 9 रिंगायाव हादोरनि एबा माहारियारि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। 14 नं चिरांदुवार बियाबाव थानाय ग्रेटार टट' एस'सिएशननि बानजायनायाव 79थि भारत उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै ए-रिक्सा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो 700निबो बारा ए-रिक्साआ थाइखाजारा गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै दादगारि बाजारसिम हानजा सुरनानै निज्लागुरि पिकनिक स्पटआव फोजोबनायसिम हानजा सुरनाय जादों।
मख'नो गोनांदि बे रिक्सा हानजा सुरनाय हाबाफारिखौनो बेखेवना होदों आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।